खुलुमबाय गिबियावनो बडलेण्ड बुब्लिनिसिम गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दा जोंहा फैगौ 15 सेप्तेम्बरावहाय बडलेण्ड बुब्लिनि 3थि जोनोम सान दा बिनि थाखाय बिथांमोननिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा गोजोननायखौ जासिहरो जे बिथांमोना फिउचारावहाय साबसिन बेबादिनो रायजो राजानो मोजां रादाब लाबोनो हाथों आरो बेबायदिनो आवगायलांथों गोजोन्थों। हारिराव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बडलेण्ड बुब्लिखौ फल' खालाम। मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बडलेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।